आलु सप Hello everyone, खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय आङो दामानि भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर मानो होनोब्ला ओरैबायदि बेस्थ जानानै दङ दासान्दि ओमफ्राय आंनि देहाफ्राबो थिग गैया नै बेबायदि स्टर ओंखारलायदों आंनि गुस्थियावहाय लोमजागासिनो दङ सिङावहाय बेखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखै ओमफ्राय दिनैहाय आङो गुसुं भिडिअ लानानै फैदों लोगोफोर आङो मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था आङो दा दखानावहाय थांनो नागिरदों जोंनि दखान होयो नालाय गामियावहाय बेयावनो आङो लादु सावहैनो नागिरदों आइजोंहाय नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जोबजासिम मा लादु सावनाय जायो आङो नोंथांमोननोहाय देखायगोन ओमफ्राय नै आङो दखानावहाय बे नाखौबो आङो लांफानोसै दहाय जोंनि न' खाथिनि दैसायावहाय आं गुरनायनिमोन आरोना बियो लोगोफोर बोथिया ना गोजानै दा आङो बेखौहाय दखानावहाय फानहैनो लांफानोसै आरो ओरैबायदि मोनो आरोना जोंनि न' खाथिनि दैयावहाय नै बिराद मोजां मोजां ना नै लोगोफोर नै गासिबो बोथिया गोजा आङो दा बेखौहाय लांफानोसै आरोना दखानावहाय फानहैनो लांफानोसै आं गारि गेग्रेबजों थांनोसैलाय दखानावहाय बिदिब्ला आङो गारि सालायनोसै लोगोफोर दसेनि उनावहाय देखायफिननोसै नै लोगोफोर आङो दा दखान सफैबाय नै जोंनि दखाना नै बेबायदिसो गेग्रेब ग्रेबनो आरोना नै आंनि नाया आं गुरनायनि आरो बियो ओमफ्राय बेखौहाय नै बेहाय फाननोसै बाजारावहाय लोगोफोर नै ओरैबायदि मोजां मोजां नाखा ओमफ्राय फवासेयावहाय 100 थाखानो बोथिया नाया नै जोंनि बाजारा बेनो आरो नै फिसानो ओमफ्राय नै जोंनि दखाना बेबायदिसो आरोना गेग्रेब ग्रेबनो गाराम्बा सावनोसै दाबो जेबो सावजेनाखै ओमफ्राय आंखौ नेबाय थागासिनो गाराम्बा सावबाय नै नै लोगोफोर नायनो हागोन आरोना जोंनि फिसा गामिनि दखानखौहाय बै मुलाखौ नाङा आं बैखौ बिलाखौ नाङालै सिंबिला गाहर एसे गोबां जाबासो खालामनांगौ दोलाब जोबदो आखाया ओंखाम जाला लुबावदों ओमफ्राय नैबे आबौआ आंनि नाखौहाय 80 थाखानि बिलाइ 50 थाखानि बिलाइ बिबाय थादों आरोना नांलेलै 100 थाखालासो फानगोन आङो नै बेखौ सावबाय ओरैहाय आलु सब गथा दाउदैनि सब गथा ओमफ्राय आलु चिप्सबो सावगोन पियाजिबो सावगोन आरो दासो जागायजेनहांदों माने जोंनिया बेलासियावसो जाखायो नालाय बाजारानो बेखायनो बेलासियावल' लादु सावफैनाय जायो आरो गाराम्बाया थुफ्लासेयावहाय 10 थाखानि फानो ओमफ्राय नैबे आलु सपमा मोनसेयावहाय थाइबा गथा आरो ओरैबायदि टेस्टि जाखायो आरो रायजोफोर नै रायजोफोर जोंनि आलु सपमा मोनबायानो खांनोसै वाव नै आंनि बियानि सोना बिउटिफुल किउटिया माला फैस्लाबखो आङो दासो फैदों नानि सयमी थाङाखैलै जेरावबो ओइ गिदुला मै गोदान आरो भिडिअ खालामखायसो गानदों गिदुला गिदुला बा हौ बा Sinali kisi. Sa babu gulay. Tat na daklang ang saulay naman na. Ba. Oh, ba. Hindi. Oh, ba hindi. Ay, gindula. Gindula. Gindula.
Gendula. Ay gendula. Ay gendula. दाने पियाजि हरलायबाय आरो आलु सबखौहाय सावखांलायबाय बेखौ सावलाय सावनांगौ दा पियाजि सावलायबाय आरो नै मोनायावहायसो मानसि जायो जोंनि रायजोफोर गामिनि दखान नालाय बेखायनो मोनासो जाफैलायो आरो दाबोनो गैया नै दखाना खालिसो सासेबो मानसि फैयाखै दाबो ओमफ्राय दा सान हाबबायानो बिथिंजाय आइया सावगासिनो लादु ओमफ्राय आङो भिडिअ खालामगासिनो आरो खोमसि खोमलाव जाजोब्बाय लाइटबो गैया नै दाबो लाइटबो होनो मोनाखै आइयो खोमसि खोमलाव जाजोब्बाय आइयो लादुफ्रा नै ओरैबायदि गोथाव सावगासिनो दङ दे आलु पियाजिसो नै खोमसि खोमलाव लाइटबो सावा बे नै हाय गिन्दुला आय मा जाखो नायनो हायाखिसै नै जोंनि टेम्पालिया बालेवा हाय गाइस दे हाय गाइस जों दखानाव लादु जाफैदों नायनि नों मा लादु जादों पियाजि नै लोगोफोर दायो मोनाबाय ओमफ्राय मोनानायखायनो नै कास्टमारफोर जाबायानो नै जों गामिनि आब'आ नै नै आदामोना साहा लोंदों आयु सावगासिनो नै मोजांखौ भिडिअ खालामनो मोनाखिसै आङो ओरै थांलाय ना फाननायजों भिडिअखौनो मोजां खालामनो मोनाखिसै आं वाव साना मोननै दा आब' पियाजि साना लाबोदों आंबो साना जानोसै साना दे मोनाबायहाय मोजां नुलाय केमेरायानो नै स्लासनोसै नै माथो माबायालाय नै नोंसोर रंजालिनि माइखौ हानोसै आं गाबोननिफ्राय उसिनाखौ माबासो दङ आलु सब एखौ बेल थायनोसै आं खालि खालुबो दे खालि काटिले हां 1 केजि ना लगे 1 केजि आलु चिप्स ना पियाजि आलु इदि खालामो लादुखौहाय टेम्पालि ये खेलासो गेलेयोहाय लादुखौनो जि जाम्बिखा जि लादुनिल' ओमफ्राय नै स' गोलैजोब्बाय The next day. Good
मर्निं लोगोफोर गासैनिसिमबो ओमफ्राय नै टाइमा दा 7टा जाबाय बिराद मोजां नै ओरैहाय सान ओंखारबाय आरो गुड मर्निं गाइस दे आङो दा बियानैखौहाय न'सिम दोनलांनोसै जोंनावहाय हर थाफैयो नालाय नानिया ओमफ्राय बिसिनि न'आ बैहायसो आलादासो नालाय जोंनि न'आ ओमफ्राय दा स्कुल दङ नालाय बिना आङो दा नानिखौहाय दोनलांनोसै आरो स्कुलावहाय थांनो फैथ' नानि फैथ' नै आङो थफ्लासो मोनबोलायबाय नै सिना गेन्दुलाखौसो बानांलायबाय नै आङो बिमाया नानिखौहाय स्कुलावहाय दोनलांबाय नालाय ओमफ्राय दा आङो बाबुखौहाय लाखिबाय आरो आङो न'आव थांगासिनो जोंनि न'आवहाय ओमफ्राय गेन्दुलामनि न'आहा बैयावहाय आरो ओमफ्राय दा आङो बानानैहाय फैबाय बाबुखौहाय लानानैहाय